दिनै प्रमद बर' सारा सुइजारलेण्डनि सिमालङाव बिथाङा उन्दुलांबाय लोगोसे गबिन्द सारमोनहाबो दिनै सुइजारलेण्डनि सिमाङाव उन्दुलांनानै गरदनाय खोथाखौसो बुंदों मोनफुंजोबाखै मबे बिखाजों बुंखो सोरखारनि खुगाजों होजोबबाय मोननांगौ गैला एनडिबि फेमिलिया गैला बा माबा मोनसे रिहाबिलिटेसना मोननांगौ गैला गोदोना सुफ्लंजानायानो दङ अन्याय दुखुनांथाव बिथाङा गावनि फिसाजों समान जोहोलाव एनडिबिफोरनि हाथियार दैनानै सोमावसारनायखौ थगायदों आरो गावखौनो गावबो थगायनानै लादों बर' रायजोखौबो थगायदों इउनाइटेड फराम आरो मार्टिस फेमिलि बेहाय मोनसे माने खौसेथिनि आरो जुथुमाजों लोगोसे दिनै पिकनिक लादों मानो होनोबा बे न'खरावनो बै समाव खेबसेनो आलादा रायजो दानायनि मुङाव साब्रै आंनि परिबारनिफ्रायनो जिउ जोबलांदों दा बेखौ लानानै मार्टिसफोरनि मोन्थाय आरो एनडिबिफोरनि माखासे मोन्थाय दिनै जाफुंलायजोबै बा मोनफुंलायजोबैनि सोमोन्दै जोङो माखासे पिकनिकजोंनो लोगोसे माखासे दुखु सुखु सावरायलायनो होननानै दिनै जथुम्माखौ लानाय जादों बे साब्रै मुंख्लं जानायखौ खोन्थानो हागोन नामा सोर सोर जादों गेवलां बसुमतारी गयाराम बसुमतारी देसोम बसुमतारी बिखुनजो आइ आरो एस्लारि बसुमतारी बिहाव बै समाव बिहावा पिटिसिनि निदानमोन आरो बेयावनो एनडिबिखौबो दाजेनलांनाय जादोंमोन बे न'खरावनो दा बे बिथांमोननि मुङाव सोरखारा जिथु अनसुंथाइ होनाय दं मुंख्लं न'खरनो बे साब्रैनि मुंख्लं जालांबाय बिसोरनि मुङाव बे अनसुंथाइखौ मोननो हादोंना गैया बेनिखायनो दुखु मोनदों बिखा गावदों बिहाव बोराय दङ 80 बोसोर बारबाय फुरा 95 बिबाबाव दङ सोङो माखासे फिसाला सानै आरो बिनानाव फंबायनि दिनै जेबा लागु अनसुंथाइ मानो सफैयासै बय मोननाय खोनायो मानो मोनफैयासै सोरखारनि खुगानिफ्राय होजोबबाय आरो मोननांगौ गैलाबो खोनायो मा जाखो होननानै दिनै सोंनायाव दिनै आं जेबो बिहावनो एन्सार होनो हायैयाव दिनै मार्टिस न'खर फेमिलि आरो इउनाइटेड फरामखौ दिनै लेंहरनानै बावनो जुथुमा जानाया लानो गोनां जादों मानो होनोब्ला दिनै बिखुनजो सासे दङ बिदुआ अन्थाव बेमारावबो गोग्लैनानै दं फिसायनि मोन्थायखौ आंनि बिखुनजो आइयाबो मोनाखै आरो आंनि बेवाइ सानै दं बेनि मोन्थायखौबो जेबो मोनाखै आरो दा दुखुनांथावा बेनोदि सोरखारनि खुगाजों होजोबबाय मोननांगौ गैला एनडिबि फेमिलिया गैला बा माबा मोनसे रिहाबिलिटेसना मोननांगौ गैला गोदोना सुफ्लंजानायानो दङ बे न'खरावनो दङ खुनुरुखुम थांनानै दङ गैया मोनाखै आखाइ देख्रेबजोबजानानै गोदोना गब्लंना खुनुरुखुम जिउ मोननानै दिनै संसार जानायानो दङ बहा मोनखो मोनाखै खिन्थु बबे बिखाजों बिथाङा बुंखो गबिन्द सार बिथाङा बबे बिखाजों बुंखो बिथाङानो बे सिथ्लायावनो बे एरियायावनो थानानै साइकेल बोराइजों सिबखावथिङो थाबायथिङोमोन बोरै बावगोमालांखो बिथांनि सायाव जोबोद दुखु मोनदों आं गुबुनखौ बुंनो साना मानो होनबा बिथाङानो बुंथारदों जे एनडिबिफोरनि रिहाबिलिटेसनाबो मोनजोबबाय मोननांगौ गैला बा मार्टिसफोरनि मोन्थायाबो मोनजोबबाय बे खोथा बुङो मोनाखै होफुङा बोरै बिदि बुंनो हाखो आरो बिथाङा जुदि बेसेन गोसा सासे सोरखार होननानै मानिजाथावमोनब्ला दिनै जिखिनि लिस्टआव दङ हरबाय बाखिखिनि थानायखौ उनाव साक्सेस खालामगोन खोथाखौ बुंलायबाबो गोसोआव नैबे दुखुथिया न'खरफोरा बा जोंनि मार्टिस फेमिलिफ्रा गोसोखौ गोजोन मोनगौमोन बा फंबाय बिदा जोहोलाव एनडिबिफ्रा जे हारिनि अलखदनि थाखाय हारिनि थाखाय नांदोंमोन हाथियार दैनानै जिउ बाउदों खायसेया दिनै थांनानै थादोंबाबो केसफ्रानो उइथड्रखौनो जायाखै बिथांमोना केसनि सायावथ' जेबो मावाखै दिनै फंबायफोरनि दिनै केसआबोखौबो बोखांनायनि खोथायानो गैया बिनि सायाव आरो मोनजोबनायनिसो खोथा बुंदों जोबोद अन्याय दुखुनांथाव बिथाङा गावनि फिसाजों समान जोहोलाव एनडिबिफोरनि हाथियार दैनानै सोमावसारनायखौ थगायदों आरो गावखौनो गावबो थगायनानै लादों बर' रायजोखौबो थगायदों बुहुद अन्याय राव बुंदों बिलिटुवेट गैयै रावखौ बिथाङा बुंदों जाय बिथाङानो बे जायगायाव थानानै थांनाय बिथाङा बावगोमालांदों प्रमद बर' सारनि सिमांनि सुइजारलेण्डआव बिथाङा उन्दुलांनानै गरदनानै बुंनाय खोथाखौसो बुंगासिनो दंखौ नुनो मोनबाय थादों बेनिखायनो दिनै आं बिखा गावदों सासे आइजो बा सासे बर' बिमा सासे जोहोलावफोरनि बिब' महरै दिनै फंबायफोरनि नांनायाव फंबायफोरनि दिनै केसखौ उइथड्र खालामनायनि दिनै खोथा बुङैयाव दिनै जेलाव थानाय
जोहोलाव रन्जन दैमारिनि बिखय बेल हियारिं बेबो दिनै जागोन गाबोन जागोन बा आरो रायजो राजा आइ आफाया नेनानै थायो जोहोलाव इन्दि लोगो जेखिनि सोराङाव दं नेनानै थायो फैगोन मोनबोसिगोनखौ नाथाय सोरखारा साननैसो सिगां थांनानै बबेबा नेताजों नुजाहैयो हियारिंनि खोथाखौ बुंनाय खोनाया आइ आफा रायजो राजा नेनानै दं हरदो खोथा खोनाया बिथाङा मा होननो थाङो मायाबासो होनफैयो 400 कौटिनि थाखानिसो खोथा बुंफैदों खिन्थु रन्जन दैमारिनि सारखौ खोथाखौ बुंफैयाखै बैयाव बिखा गावनानै दिनै इउनाइटेड फ्रम एक्स एनडिबि आरो मार्टिसजों दिनै नैबे न'खराव नैबे सिलिंखार जानायनि सिथ्लायावनो जुक्ति आरो खौसेथि जादों आरो बिथांमोननि अननाय रावखौ जाहाथे आइ आफाया एक्सेप्ट खालामा दिनै प्रमद बर' सारा सुइजारलेण्डनि सिमालङाव बिथाङा उन्दुलांबाय लोगोसे गबिन्द सारमोनहाबो दिनै सुइजारलेण्डनि सिमाङाव उन्दुलांनानै गरदनाय खोथाखौसो बुंदों मोनफुंजोबाखै बबे बिखाजों बुंखो